अपडेट्स गोबां अपडेट्स फैदों आरो जोबोद इन्टारेस्टिंबो दिनैनि आपडेटा जिहेतु जोंनि बर'निनो फरायसा आफाद बिथांमोना माखासे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजोंहाय गोबां बाथ्रा दिनै सोराङावहाय लाबोनानै होदों। दा दुखुनांथाव बाथ्रा बेसो जे फोथायनानै दिनै जोङो जेसे हागौ जेरै हागौ ओरै सहाय खालामबोबाय थादों स्टेट गभर्नमेन्टनि फारसे होन बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि फारसे। नाथाय दुखुनांथाव आं बेखौनो बुंदों जे आसा खालामनाय बायदि बर'आ बर'खौ अनसायगोन बा जोङो स्टेटनि फारसे बिथांमोनखौ जितु सहाय होदों बिथांमोनाबो बेनि रिवार्ड जोंनो होगोन होननानै थामथि गोरोबथा जितु जादोंमोन बेयावहाय 6.3 जि दफा इमप्लिमेन्ट खालामनांगौनि दाबि दैखांनाय 2021 सननिफ्रायनो बा बेनि सिगांनिफ्रायनो बे मोनसे जितु डिसकासन सोलिबाय थादों गोबाव समनिफ्राय 6.3 जों लोगोसे बेवहाय मा होनदों बिटिआर एकर्डनि दारैनो माखासे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय कलेजेस बर' मिडियामनि बेफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि आरो साइन्स स्ट्रिमनि माखासे कलेजेस गासै 12 कलेजेस आरो 1021टा भेन्चार स्कुल्सफोरखौहाय रेगुलाराइज खालामनायनि लोगोसेनो बिटिसिनि दाब दाब जायगायावहाय हाई स्कुल एलपि इउपि सारा जोंनि बिटिसिआव बेखौ सरकारा नायफिनगोन बा बेनि प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया एसे स्पिड जागोन होननानै आसा खालामदोंमोन। बेबायदिनो बिसायख'थिनि उनाव बिसायख'थिनि उनाव बिसायख'थि जालांबाय आरो थोंजोङै जोंनि बर' फरायसा आफाद बिथांमोननि हांख्रायनायावहाय बर' माहारि रायजो राजाफोरा सहाय खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ देरहाहरहोनो हादों। दा बिदि बेलायाव मानो नेवसिजाबाय थाखो स्टेट गभर्नमेन्टजोंहाय बे मोनसे बिराद गिदिर सोंथि आरो हयथ' बेखौ बेनिखायनो रायजो राजाफोरा मोनथिनो लुबैयो। दा सोर थगायदों बहा थगायदों बोरैहाय थगायदों बा मावगोनब्ला मावगोन होननायखौथ' जों गोबां खोनाबाय। बिथांमोना साबायखरबो बावबाय थादोंमोन गेजेर गेजेर कंग्रेचुलेटबो खालामबाय थादों आरो आसा दिन्थिबाय थादों जे ओरै थोरै आसाम गभर्नमेन्टआ आरो जोंनि बिटिआर हालामावहाय जितु एलायन्स गभर्नमेन्ट बिथांमोना मोनसे स्पिडि खामानि मावनो थांगासिनो दं होननानै गेजेर गेजेर बिथांमोनाबो बुंबाय थादोंमोन। दा बेयावनो गोबां बायदिसिना डिसकासन जालांबाय दान्थे बिदान्थे जालांबाय सोरबाया मोजां बुंदों सोरबाया गाज्रि बुंदों आरो बेनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि सोंलु सोंथिफोरा सिखांदों। स' दा दिनै बिथांमोना प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बेखौहाय रोखा खालामनानै होबाय। आं गोबां बुंनो सानाखै बिथाङा मा बुंनाय बेखौ हयथ' गोबाङानो नुबाय। अब्लाबो आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बिथांनि बुंनाय प्रेस कनफारेन्सआव मा बुंखो बेखौबो खोन्थालांगोन। बेजों लोगोसे मा टपिकनि सायाव मा डिसकासननि सायाव मा माइनसनि सायाव बिथाङा बुंदों बेखौ मोननैसो आं नोंथांमोननो फरायनानै होगोन। बेनि सिगां बयखौबो हेल' एस बिल' चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय फिन खनसे। स' दिनैनि आपडेटआ बेनो आरो बांलादेशआवहाय मा जादों रिजार्भेसन खथाखौ लानानैहाय स्टुडेन्ट इउनियनफोराहाय बांलादेशआव स्टुडेन्टसफोरनि गेजेराव स्टुडेन्टसफोरजों सरकारनि फारसे माने दाङाबाजि माखासे जानायखौ नुनो मोनो। रिजार्भेसन सिस्टेमा बिथांमोननिया थारैनो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला आं स्क्रिनाव होना दोनदों माबायदि सिस्टेमावहाय बिथांमोननि देशआवहाय रिजार्भेसना जायो। बेनि बागै बारा सावरायनो गोनां गैया। गिबियावनो जोङो मोनथियो बयबो जोंनि आसामनि एडुकेसन मिनिस्टारा सोर ट्राइबेल एफेयार्सफोरखौ नायग्राया सोर होनना बुङोब्ला जोंहा डक्टर रान'ज पेगु बिथाङानो एडुकेसन डिपार्टमेन्टखौ सामलायो। बिथाङा बेनि मिनिस्टार। स' बिथांजोंहाय गोबां खेबनि थाखाय एबसु माहारियारि आफादा सावरायलायनो थाखाय हांख्राय हरजादोंमोनब्लाबो खनसे खननै खनथाम बे फेलें जालांबाय। माने बिथांमोना शिडिउलखौनो सोलायबाय थानाय बायदि बिथाङा फोरमायो। लोगोसेनो मा इम्पर्टेन्स माइन'रिटिनि सायाव बिथांमोना सावरायनो नागिरबाय थादोंमोन सरकारजों बा बियो इमप्लिमेन्ट जानांगौमोन बा मावफुंजानांगौमोन। स' बेनिनो माखासे आङो गुबै पइन्ट्सफोरखौ नोंथांमोननो फोरमायना होनो नागिरदों। स' गुबै मेन पइन्ट होनोब्ला बड' मिडियामनि जितु इनस्टिटिउटफोर दङ मिडियाम अफ इन्सट्राक्सन बड' मिडियामनि माखासे एलपि एमइ हाई स्कुल आरो दा बावैसो फोसावजानाय जितु क्लास 11 एन्ड 12आवबो
बर' मिडियामा सोसनजाबाय आरो बावैसो जोङो खोनानो मोन्दोंमोन हर्डिं होनाय जितु मडेल कलेज गोदानै गायसननाय बे अपेन जाबाय नाथाय बेवहाय फोरोंगिरिनि अभाब स' बेखौबो लानानै बिथाङा प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बेखौबो बुंथिनानै होयो आरो गोबांथार माने एचएस जितु हायार सेकेन्डारियावहाय एडमिसनाबो जालांबाय फरायसाफोराबो कलेजाव थांगासिनो नाथाय बेवहाय फोरोंगिरिनि अभाब जितु बेनि पोस्ट ग्रेजुएसननि दाबिबो बिथांमोना दैखांदोंमोन नाथाय बेबो दिनै मा हालोदाव दङ बेबो मावफुंजायाखै लोगोसेनो गोबांथार माने बड' डिपार्टमेन्टस जोंनि स्टेटफोरावहाय इउनिभारसिटिफोराव बहा माने जोंनि बर'फोर दङ बर' स्टुडेन्टसफोर दङ फरायसाफोर दङ बेवहाय पोस्ट ग्रेजुएसन खालामनांगौ बा बेनि डिपार्टमेन्टफोरखौ बहायनांगौ बेनिबो डिमान्ड आरो लोगोसेनो बिएड कलेजेस बायदिसिना गायसननायनि आरो सिटेटआव बड' लेंगुवेजखौहाय इनक्लुड खालामनांगौनि बा इनक्लुसन खालामनांगौनिबो डिमान्ड्स खालामबोबाय थादोंमोन नाथाय बेफोरो गासिबो खोथाजोंहाय जागोन मावगोन होनना बुंनायाथ' थाखायो नाथाय दिनैसो सोराङाव फैबाय जे बिथांमोना खामानि मावनायावहाय गोबां डिले खालामगासिनो दं माने थोंजोङै बुंनो थाङोब्ला बिथांमोना जोंनि बर' रावखौनो माने फोजोबस्रांनायनि लामायाव बिथांमोना जिबायदि महर जिबायदि थासारि नुदों बेजों रोखा फोरमान जायो दे बिथांमोना कमप्लिटलि माने जोंनि मिडियाम अफ इन्सट्राक्सन बर' हिसाबै फोजोबस्रांनायनि थांखि लानाय बायदिखौ नुयो स' बेनिखायनो बेखौ बोरै हागोन बोरै हाया बयबो नाजानांगोन बे जोबोद खैफोदनि सम जोंनि थाखाय गावजों गाव सोंखारिलायाजासे स' बै टपिक्स पइन्ट टु पइन्ट आं नोंथांमोननो फोरमायनायनि सिगां दिनैनि डिसकासना बेनो जे जोङो माखासे सम प्रेसार ग्रुप बा जोंनि माहारियारि आफाद बिथांमोननि माखासे कि पलिसि डिसिसन आरो लोगोसेनो बेनि इम्पेक्टआ बोरैहाय गोलैदों दिनैनि समावहाय बेनि बागैबो एसे सावरायगोन गिबियावनो नोंथांमोननो बेनि पइन्ट्सफोरखौहाय फोरमायना होनो सानदों जे मानि बागै दिनै सरकारनि फारसे बोराबनायखौ दिन्थिनांगौ जादों आरो प्रेस कनफारेन्स खालामनो गोनां जादों जिहेतु बिथांमोना खनले लोगो हमनो नाजादोंमोन शिडिउलबो बानायदोंमोन नाथाय फेलें जाबाय थादों स' बेबायदि स' फार्स्टआवनो जोङो मिथियो जे माखासे बड' एकर्डनि थ्रुयै जितु बिटिआर एकर्डनि थ्रुयै 6.3 जितु दफा दङ बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ थाबैनो मावसिगोन होननानै एडुकेसन मिनिस्टार बिथाङाबो बुंदोंमोन बा बिथांखौ खावलायदोंमोन मेम'रेन्डामबो साबमिट खालामनाय जादोंमोन बे मोनसे बेनि जाहोनावनो बिथांमोना दिनै बोराबनायखौ दिन्थिनांगौ जादों आरो लोगोसेनो डिले इन प्रभिन्सियलाइजिं स्कुल्स एन्ड कलेजेस अफ बड' मिडियाम स' बड' मिडियामनि माखासे स्कुल कलेजेसफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनांगौआबो माने जेसेबां थाबै जानांसिगौमोन जिहेतु खनले बिथांमोनजों सहाय होबोगासिनो दङ नाथाय मानो थाखाय दिनै एथ'ग्राब डिले जादों थामथियाव बुंनो थाङोब्ला साइन्स स्ट्रिमनि 12था कलेज बेखौहाय साइन्स स्ट्रिमाव इन्ट्रडिउस खालामनायनि बिटिसि रिजनावहाय बेबो मोनसे प्रप'जेल दंमोन स' बेबो जाफुङाखै आरो लोगोसेनो प्रभिन्सियलाइजेसन खालामनांगौआथ' गोबां दंखायो 1021 माखासे भेन्चार एलपि स्कुल लोगोसेनो इउपि स्कुल माने आपार प्राइमारि लोगोसेनो हाई स्कुल बेफोरबायदि जोंनि सारा बिटिसिआव 46 एप्रक्स माने कलेजेसफोरबो प्रभिन्सियलाइज खालामनो गोनां दङमोन बेफोरबो जायाखै आरो माखासे 6 मेम्बार कमिटि मोनसे दानायनि बाथ्राबो बुंदोंमोन प्रभिन्सियलाइज खालामनायनि थाखाय स्कुलफोरखौ बेनि थाखाय मोनसे कमिटि गठन खालामनो थाखाय थांखि लादोंमोन जोंनि बिटिएडि रिजनावहाय बेबो जायाखै डिमान्ड्स फर निउ लेजिस्लेसन माखासे गोदान एमेन्डमेन्ट जितु दाबि दैखांदोंमोन गोदान एमेन्डमेन्ट बिल प्रभिन्सियलाइज खालामनो थाखाय बेबो दाबि दैखांदोंमोन बेबो जायाखै लोगोसेनो आपग्रेडेसन अफ दि पोस्ट बड' मिडियाम आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजेसफोरनि पस्ट आपग्रेडेसन बा बेनि डाइरेक्टरेट बे लानो गोनांमोन नाथाय बेबो जायाखै सरायजा नोंथांमोन सिदायैनो जोङो खोथाखौ बुजिनो थाङोब्ला प्रेस कनफारेन्स लानायनि मटिभआनो बेनो जे जाहाथे गभर्नमेन्टखौहाय मोनसे एटेनसनाव लाबोनो हायो बा बिथांमोनखौ आर्ज खालामदों गुरैयै खावलायदों जे थाबैनो जे डिमान्ड्स दंमोन जे मावनो गोनां थांखि लादोंमोन सरकाराहाय आरो जे सावरायनाय जादोंमोन उन सिगां बेफोरनो आरो मेम'रेन्डाम जितु होबोनाय बे दफा मथे 6.3 दफा मथे जि मावनो गोनां आरो जि माइन'रिटिसफोरनि सायावहाय सावरायनाय जादोंमोन जेब्ला लोगो हमलायो स' बैफोरखौ दिनैहाय गोबांथार माने डिले जानायनि थाखाय बिथांमोना
प्रेस कनफारेन्सनि थ्रुयैनो बिथांमोनखौ खावलायहरदों बा आर्ज खालामदों जे बे थाबैनो मावनांगौ आरो थाबैनो सावरायनायनि गेजेरजों बेखौ सल्भ खालामनांगौ बा माबा मोनसे सलिउसन दिहुननानै होनांगौ बा फोरमायनांगौनि थाखाय बिथांमोना खावलायदों। स' लोगोफोर नोंथांमोना नैबेनि सायाव मा कमेन्ट्स खालामनो आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामहरना फोरमायनो हागोन। आरो लोगोसेनो मानगोनां जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना आङो भिडिअनि जोबथारनायाव दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायजोबबानो जाबाय, अब्लानो गासिबो खोथाखौहाय स्पष्ट बुजिनो हागोन। स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय। বিষয়টো আছে যে অসম চৰকাৰ, অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী, অসমৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াই চাৰিলানি আলোচনা আমাৰ লগত কৰিছিল আৰু এই আলোচনা 2021 পৰা 2024 তাত 4টা মাইনটছ ইয়াত তৈয়াৰ কৰা হৈছিল। 2021, 2023 আৰু 2023 আৰু 2024 4টা মাইনটছ। এই মাইনটছৰ ওপৰত যোৱা 19 জুন তাৰিখে শিক্ষামন্ত্ৰী ডক্টৰ ৰণোজ পেগু ডাঙৰীয়াই বড়ো সাহিত্য সভা আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ খণ্ডত আলোচনাৰ কাৰণে আমন্ত্ৰণ কৰে। আৰু সেইদিনাখন আমি যেতিয়া উপস্থিত হওঁ, তেতিয়া কিছুমান সময়ৰ অসুবিধাৰ বাবে, কিছুমান আৰ্জেণ্ট বিষয় অহাৰ বাবে তেওঁ অফিচৰ পৰা জনালে যে 11 বজাৰ মিটিং 2 বজাত হ'ব, 2 বজাৰ মিটিং 4 বজা, 4 বজাৰ মিটিং 6 বজা। এই সময়সূচী সলনি কৰি পেলাই মিটিং কেঞ্চেল হৈ গ'ল। ইয়াৰ পিছত 2 জুলাই তাৰিখে পুনৰ এপছু আৰু বড়ো সাহিত্য সভাক আমন্ত্ৰণ জনালে। মুখ্যমন্ত্ৰী আৰু শিক্ষামন্ত্ৰীৰ মাইনটছৰ ওপৰত আলোচনা হ'ব। এই মিটিঙো কেঞ্চেল কৰি দিলে। 5 জুলাই 2024 পুনৰ আমাক মিটিঙত আমন্ত্ৰণ জনালে। আকৌ পুনৰ তেওঁ মিটিংটো কেঞ্চেল কৰিলে। 3টা মিটিং তেওঁ নিজে আহ্বান কৰি পেলাই নিজে কেঞ্চেল কৰিলে। আমাক জানিবলৈ দিলে যে বানপানীৰ বাবে, কেবিনেট মিটিঙৰ বাবে, আন বিষয়ৰ বাবে এই মিটিং কেঞ্চেল কৰা হ'ল। কিন্তু আচৰিতভাৱে এই কথাটো আমি জানিব বিচাৰিছিলোঁ তেওঁৰ পৰা, যে ট্ৰাইবেল ৰেষ্ট হাউচত যেতিয়া আমি তেখেতক লগ পাইছিলোঁ CC টুৱাৰ মিটিঙত, মই শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াক প্ৰশ্ন কৰিছিলোঁ যে আমাৰ 3লানি মিটিং কেঞ্চেল হৈ গ'ল, এই মিটিংটো নেক্সট কেতিয়া হ'ব? তেওঁ কোনো উত্তৰ নিদিলে। তো ইয়াৰ কাৰণে 25টা বিষয়ৰ ওপৰত বড়ো মাধ্যমৰ ভৱিষ্যত আৰু ইয়াৰ যি প্ৰাণ, সেই মাধ্যমটো আগুৱাই নিবৰ কাৰণে ৰাইট টু এডুকেশ্যন আৰু ৰাষ্ট্ৰীয় শিক্ষা নীতি আধাৰত মাধ্যম আজি তাৰিখত ক্লাছ 12লৈকে চলি আছে। আমি যেতিয়া দিছপুৰলৈ যাওঁ, বিভিন্ন বিভাগলৈ যাওঁ, শিক্ষা বিভাগত বহুতো বিষয়া অফিচাৰে নাজানে যে বড়ো মাধ্যম ক্লাছ 10লৈকে চলি আছিল, এতিয়া ক্লাছ 10লৈকে আৰম্ভ হৈছে। এই বিষয়টো বহুত বিষয়াই মানে অৱগত নহয়। তেওঁলোকে কেতিয়াবা ক'ব বিচাৰে যে এই বিষয়টো লৈ আপোনালোকে বিটিআৰত যাওক। সকলো বিষয়টো আমাক বিটিআৰৰ পিনি ঠেলি এতিয়া মনোভাৱ এতিয়া বিষয়াসকলৰ মাজত জাগি উঠিছে। এই কথাটো আমি মুঠেই সন্তুষ্ট নহয়। এই কথা আমি আজি স্পষ্ট ভাষাৰে আমি ব্যক্ত কৰিছোঁ। এইটো আমি দুখ পাওঁ, কাৰণ ৰাজ্য চৰকাৰে, ৰাজ্যৰ শিক্ষা বিভাগে শিক্ষাৰ বিষয়সমূহ সুচাৰুৰূপে সমাধান আৰু দায়িত্ব সহকাৰে সমাধানৰ কাৰণে তেওঁলোকে কাম কৰিব লাগে। 25টা বিষয়ৰ ওপৰত মাইনটছ তৈয়াৰ কৰা হৈছিল। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া এই আলোচনাত এই 25টা বিষয়ত যি মূল বিষয়সমূহ আছে যে 6.3 বিটিআৰ চুক্তি আধাৰত বিদ্যালয় প্ৰাদেশিকৰণ কৰিব লাগে। 10টা কলেজ প্ৰাদেশিকৰণ কৰা হ'ল 4 বছৰত, কিন্তু হাইস্কুল, হায়াৰ ছেকেণ্ডাৰী, LP, ME, জুনিয়ৰ কলেজ এই ক্ষেত্ৰত এতিয়ালৈকে কোনো সিদ্ধান্তত উপনীত হোৱা নাই। এই বিষয়টো অতিকে গুৰুত্বপূৰ্ণ। 2271 PGT পোষ্ট গ্ৰেজুৱেট টিচাৰ এপইণ্টমেণ্ট কৰা হৈছিল 2021 অসমীয়া মাধ্যমৰ বিদ্যালয়ৰ কাৰণে, হায়াৰ ছেকেণ্ডাৰী লেভেলত PGT টিচাৰ। আৰু সেই সময়তে আমি প্ৰশ্ন কৰিছিলোঁ যে বড়ো মাধ্যমৰ শিক্ষকসকল কেতিয়া এপইণ্টমেণ্ট পাব, আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰীবিলাক আপগ্ৰেড কৰি পেলাই তাত পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰা হ'ব। 101 হায়াৰ ছেকেণ্ডাৰী আপগ্ৰেডেশ্যনৰ প্ৰপ'জেল দিয়া হৈছে, পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন হোৱা নাই। ক'ভিডৰ সময়ত যিবিলাক 95 হায়াৰ ছেকেণ্ডাৰী বড়ো অধ্যুষিত অঞ্চলত আপগ্ৰেডেশ্যন কৰা হৈছিল, তাত কোনো পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন নাই। ছাত্ৰ ছাত্ৰী এডমিশ্যন ল'লে, বিনা শিক্ষকে তেওঁলোকে পৰীক্ষা দিলে, আৰু এই ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ভৱিষ্যত এতিয়া অতি ভয়াৱহ ৰূপত তেওঁলোকে জীৱনটো পাৰ কৰিব লগা হৈছে। তেওঁলোকৰ শিক্ষাৰ ভৱিষ্যত নাইকিয়া হৈ গৈছে। সেই কথাটো আমি আজি প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছোঁ। তো 101টা হায়াৰ ছেকেণ্ডাৰী আপগ্ৰেডেশ্যনৰ পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰিব লাগে। 50টা মডেল হাইস্কুল বড়ো মাধ্যমৰ টি গাৰ্ডেনৰ মডেলত আমি দাবী জনাইছিলোঁ। তাৰে 35টাৰ লিষ্ট শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিচাৰিলে আমি দিলোঁ, কিন্তু এই ক্ষেত্ৰত কোনো কাৰ্যকৰী কৰা আমি এতিয়ালৈকে দেখিবলৈ পোৱা নাই। সৰুপথাৰ কলেজ, জনাই কলেজ আৰু 10টা মহাবিদ্যালয়ত বড়ো বিভাগ তাত পোষ্ট ক্ৰিয়েশ্যনৰ প্ৰপ'জেল চলি আছে। এতিয়ালৈকে এই পোষ্ট ক্ৰিয়েশ্যনৰ কাম হৈ উঠা নাই। বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত ওদালগুৰি কেম্পাছ গঠন কৰিব লাগে। আগৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ক'লে, এতিয়াৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ক'লে, শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ক'লে, সকলোৱে প্ৰতিশ্ৰুতি দিলে, কিন্তু এই বিষয়টো এতিয়ালৈকে কাৰ্যকৰী হোৱা নাই। বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়, BB ইঞ্জিনিয়াৰিং কলেজত নতুন ডিপাৰ্টমেণ্ট খুলিব লাগে, পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰিব লাগে। এই বিষয়টো এতিয়ালৈকে কোনো কাৰ্যকৰী কৰা হোৱা নাই, বা ইয়াৰ এই বিষয়টো এতিয়া আগবাঢ়াই নাই। CTET-ত বড়ো ভাষা লেংগুৱেজ 1 অপশ্যন হিচাপে অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে। কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি দাবী জনাইছোঁ। ৰাজ্য চৰকাৰে কৰিবলগীয়া কামটো হ'ল যে কেন্দ্ৰীয় চৰকাৰক তেওঁলোকে লিখিব লাগে। এই কামটো হৈ উঠা নাই। 72 নাম্বাৰ অফ EGS এডুকেশ্যন গেৰাণ্টি স্কিমৰ আণ্ডাৰত এই স্কুলখিনি নৰ্মেল স্কুলত আহিল, শোণিতপুৰ বিশ্বনাথত। ইয়াত বিনা শিক্ষকে এতিয়া
স্কুল চলি আছে য'ত আৰ্টি কথা লিখা আছে, য'ত NEP কথা লিখা আছে, য'ত গুণোৎসৱৰ কথা আছে, তাত বিনা শিক্ষকে চলি আছে। কিছুমান টিচাৰ ট্ৰেন্সফাৰ দিয়া হ'ল, আধৰুৱা হৈ পেলাই কিছুমান টিচাৰৰ ট্ৰেন্সফাৰ এতিয়ালৈকে হোৱা নাই। ইয়াৰ বাদেও 26খন বড়ো মাধ্যমৰ বিদ্যালয়ত 0 টিচাৰ, এজনো শিক্ষক নাই। আৰু 206 বড়ো মাধ্যম বিদ্যালয় ছিংগল টিচাৰ চলি আছে। শিক্ষক এপইণ্টমেণ্ট বিটিআৰ আৰু অসমত যি ধৰণে হ'ব লাগিছিল তাৰ এপইণ্টমেণ্ট সেইটো মানে সময়মতে হোৱা নাই, যাৰ কাৰণে এতিয়া ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সংখ্যা কমি গৈছে। ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সংখ্যা কমি যোৱাৰ কাৰণে বিদ্যালয় মাৰ্জাৰ কৰিব লাগে বুলি বাৰম্বাৰ অসমৰ শিক্ষা বিভাগে নিৰ্দেশ দিছে, যাৰ দ্বাৰা বড়ো মাধ্যম শেষ কৰাৰ এটা পৰিকল্পনা এতিয়া চলি আছে। এই কথাটো আমি আজি পুনৰবাৰ উনুকিয়াই দিছোঁ। ডিগ্ৰী মডেল কলেজ, 3টা ডিগ্ৰী মডেল কলেজ, বড়ো অধ্যুষিত অঞ্চল, তাত বড়ো ছাত্ৰ ছাত্ৰী আছে। সকলো বিভাগত পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন দিয়া হ'ল 3টা মডেল কলেজত। বড়ো বিভাগ, বড়ো ডিপাৰ্টমেণ্টত তাত কোনো এটা পোষ্ট তাতে ক্ৰিয়েশ্যন কৰা নহ'ল। এইটো অন্যায় আৰু এইটো আমাক মানে ডিপ্ৰাইভ কৰা হৈছে। এই কথাটো আমি স্পষ্ট ভাষাৰে কৈছোঁ। আৰু এই কথাটো মাইনত স্তৰত থাকিও আজিৰ তাৰিখত অসম চৰকাৰ শিক্ষা বিভাগে এইটো একো কাৰ্যকৰী তেওঁলোকে কৰা নাই। আছাম টেক্সটবুক পাব্লিকেশ্যন আৰু প্ৰডাকশ্যন কৰ্পৰেশ্যনত বড়ো একাডেমিক অফিচাৰ লাগে, এতিয়া খালী হৈ আছে। বড়ো একাডেমিক অফিচাৰ সেৱাত লাগে, এইটো খালী হৈ আছে। বড়ো ট্ৰান্সলেটৰ সমগ্ৰ শিক্ষা অভিযানত খালী হৈ আছে। বড়ো লেকচাৰৰ লাগে SCRT, য'ত নেকি গোটেই পৰিকল্পনাবিলাক তৈয়াৰ কৰা হয়, তাত খালী হৈ আছে। এই চাৰিটা মূল শিক্ষা বিভাগ কেনেকৈ চলি আছে, য'ত নেকি SCRTত বড়ো লেকচাৰৰ লাগে, তাত পোষ্টে নাই। ইমান দিনে ক্লাছ 10লৈকে বড়ো মাধ্যম 1985-86 পৰা চলি আছে। 1963 পৰা বড়ো মাধ্যম আৰম্ভ হৈছে।